जिब्रै चिरां दुवार ब्लक इउपिपिएलआ मोन 10 क्लाबफोरनि गेजेराव गेलेग्रा मुवा बेसाद गथायदों। बिटिसि ओनसोलाव गेलेमु बिथिंखौ जौगाखांहोनायनि थांखिजों बिटिसि सरकारनि गेलेमु बिफाननिफ्राय गेलेग्रा मुवा बेसाद राननाय जायो। दिनै जिब्रै चिरां दुवार ब्लक इउपिपिएलआ बिटिसि सरकारनि बिथोन बायदियै गासै मोन 10 क्लाबफोरनि गेलेग्रा मुवा बेसादफोरखौ राननानै होयो। जिब्रै चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मोसाहारिया बुङो दि गेलेग्रा मुवा बेसाद राननायजों बिटिसि सरकारा गेलेमु बिथिङाव जौगानायनि गोबां खामानि मावनो थांखि लादों आरो बिथांमोनहाबो दोलोनि जानानै जाफुंहोनो नाजागासिनो होननानै बुङो। दिनैहाय जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआ जोंनि दानि बिटिआरनि जा इयुथ एन्ड स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि जा इएम सार दावबायसा बर' बिथाङा जोंनि नैबे समस्तिनि थाखाय गासै 10टा रेजिस्टार जानाय क्लाब बिथांमोननो मोनसे मुवा बेसाद राननायनि जोंनो बिथोन हरनाय लेखा जों दिनैहाय नैबे 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआ जे जोंनि 10टा जिखिनि रेजिस्टार जानाय क्लाब बिथांमोननो जोङो मुवा बेसाद राननाय हाबाफारि जों लादों। जोङो बिनि गेजेरजों मोनसे जोंनि ओनसोलनि गेलेमु बिथिङाव जे जोङो मोनसे मेसेज होनो लुबैदों जे आथिखालनि बिटिआर सरकारा गोबां गेलेनाय बिथिङाव फोजौनांगौनि थाखाय दिनै बिथांखि लादों। बे बिथांखिफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो दिनै इउपिपिएल दोलोनि जानानै जोङो अहरह जों नाजागासिनो दङ। जों आसा खालामनो हायो जोंनि बे ओनसोलावबो गेलेनाय बिथिंखौ जों निस्सय मोजांनिफ्राय मोजांसिन जों खालामनो हागोन आरो बे जोंनि ओनसोलनिफ्राय जोङो दिनै डिस्ट्रिक्ट लेभेलाव आरो स्टेट लेभेलाव आरो सेन्ट्रेल लेभेलाव जों गेलेहैनायनि माखासे थांखिफोर जों दिनै मिजिं खालामदों। जों आसा खालामनो हायो जाहाथे गोदान जोलै गेलेगिरि बिथांमोनहा जोंनि बे ओनसोलनिफ्राय साफा साफा मोजां गेलेगिरि जोङो जाहैनो हागोन आरो बिथांमोन गेलेनांगौनि थाखाय दिनैहाय जोङो गुबुन गुबुन बिथिङाव जोङो फोरोंथाइ होनायनि हाबाफारि जोङो लानो सिगांगासिनो दङ आरो बे फोरोंथाइ होनायनि गेजेरजोंनो जों आसा खालामनो हायो जोंनि बे ओनसोलाव दिनै नङा गाबोन गोजौ लेभेलाव जे जोंनि मुलुगनां लेभेलाव गेलेहैनानै गावखौ सासे राफोद गेलेगिरि महरै आरो गावखौ आथिङाव गसंथानायनि जे हाबाफारि आरो जे नोजोर जे बिथांखि बेखौ जोङो मोननो हागोन बेखिनिखौ जों आसा खालामनो हायो। मा बुस्थु रानलायगोन? दिनैहाय जोङो नैबे जोंनि मावफुं सोद्रोमा बिथाङा हरनाय लेखानो जोङो मोनसे क्लाबनो बल थोबनै आरो जार्सि मोनसे आरो नेट मोनसे जों बेखौ राननो हादों। जों आसा खालामनो हाबावो जे फैगौ समावहाय आरो गुबुन गुबुन क्लाबफोरनो बेबादि राननायनि जे हाबाफारि बे सोलिलांबाय थागोन।